दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन हम रेस्ट'र एन्ड रेस्किउ बे मोनसे मिशनखौ लानानै नैबे शिबसागर ओनसोलाव दैबानाजों भुगिनांनाय माखासे जायगाफोरनि जे न'खर बा जायगाफोरखौ फोसाबनो थाखाय जोङो आवगायबोदों आरो दिनै जोङो फैयै फैयै 5थि सानाव आगान होबाय आरो बे 5थि सानाव जोङो चिरां जिल्ला एबसुनि मावथि हान्जा हिसाबै नैबे नाजिरा ब्लकनि सिङाव थानाय नैबे सन्तक बाजार बे सन्तक बाजारनि साखाथियाव थानाय नैबे गंसे न'खराव बे न'खराव जोङो दिनै फोसाबनाय हाबाफारिखौ लादों। बेवहाय गासै गंब्रै न' दंमोन। बे गंब्रै न'आ दैबानाजों बुसोमजानानै बियो गासिबो ओरै डेमेज जाजोबदों। दा बे डेमेज जानाय न'खौ जोङो दिनै गासैखौबो बेखौ साफा सुफा खालामनानै बोखारनानै जोङो साइडआव दोनजोब्बाय आरो बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फैनानै बेबायदि खामानि मावनाय बेखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों। दा जोंनि जे थांखि बेखौ जोङो जेब्लायबो जोङो मावफुंनानै जोङो थांगोन आरो जोंनि जे बाहाय बाहागो लाफैनाय बियो जोङो मोनसे कमिटमेन्ट लानानै जोङो बाहाय दावगाबोदों आरो बेखिनि खामानिखौ जोङो जोंनि जे मिशन बेखौ जोङो साक्सेसफुल खालामनानै मावफुंनानै जोङो थांगोन।